जय बिबिलि जय बिबिलि जय बिबिलि जोंथ' बिजेपिनि होननानैबो मिन्थिया जास्ट सासे मानसि न'आव फैदों नालाय अफिसार होननानै लेंहरनायखाय जों थांनाय जादों आरो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि होननानै जोंखौ लेंहरनायखाय जों थांनाय जादों आरो बाहाय बिदिनो रायलायबाय जोंथ' मिन्थिया बिजेपिनि होननानै उनाव रायलायखांनानै जोंखौहाय बिजेपिनि माला गानहोबाय ओमफ्राय फैसा होगोन होनबाय फैसाखौबो होआखै आरो जोंखौ थगायदोंसो ओमफ्राय सोरनि न'आव हाबहैयामोन? निफ्रायनो आं इउपिपिएलनिखौ आं गारखाया ओमफ्राय आं रावखौबो आं दुसिया आं मारै फैदों मारै मादों आं मिन्थिया जायखिया अफिसार नङा माने आंथ' अफिसार नंखाया माने बे आं बै फैगोना बिबारनि ना मा आं मिन्थिया जायखिया आंनाव फैनो होनना खबर हरबाय ओमफ्राय आंनाव फैदों आरो आं एसे एनै हिनजावफोरखौ बुथुमनाय जादों आरो हिनजावफ्राथ' लामानि ज' ज' फैनाय नुदों आङो दाना आं साइडआवनो एसे खामानि मावदोंमोन बावनो आंबो थाक्सि एसे बिदिनो माबायदि मिथिं होननानै आंबो नायफैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होगोन रायलायनायखाय फैबाय दाना नुफैबाय मानसिफोरखौ सिनायबाय आं बिजेपिनि मानसि दाना बिदिनो फैसा होबा बिदिनो माला गानबा फैसा होगोन होनना बुंबाय नालाय दाना आंबो नैबेबायदि माफ्ला बिजेपिनिखौ गाननानै लाबाय आरो दाना उनाव नुबाय फैसाखौथ' होलाङासै दाथ' जोंथ' गानदों थिगैनो खिन्थु जोङो सिगांनिफ्रायनो जों इउपिपिएलखा आरो जों दाबो इउपिपिएलनावनो दंखायो दाबो दंखायो